आंनि मुङा फरायना गोरेराफा आं थामनं हेमन्तगिरि गामिनि आं जि थाखोआव फरायो आंनि फरायसालिनि मुङा बिहुराम बर' PM हाइ स्कुल आं सिफुंखौ एसेबाबो दामनो रोंनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो सारनि फोरोंनाय आरो आंनि नाजानायजों आं एसेबाबो रोंदों दा इयुनाव आरोबाव सोलोंबावनो गोसो दंना गैया गोसो दं हानायमानिखौ हारसिंबो नाजागोन आरो गुबुनफोराव फोरोंबावोबा बेयावबो बाहागो लागोन दा एसे उनावहाय माने सिफुंखौ रोंनानै आर'ज आयदाफोरखौ रोंनानै गामिफ्राव मदद होगोन ना होआ हानायमानिखौ आं मदद होनो नाजागोन साबायखर थाबाय दा आं ब्रैगाज्रि गामिनिफ्राय फैदों आं 8 थाखोआव फरायो आंनि फरायसालिनि मुङा जाबाय UN एकाडेमि आङो सोलोंनानै जोबोद मोजां मोनदों आरो आं बेखौ फरायनायजों लोगोसे लांफाबाय थागोन आरो गामियावबो सोलांबाय थागोन साबायखर थाबाय बेखौ गोजौ थाखोसिम सोलोंनो गोसो दंना गैया दङ जाय सारा बुंलांबाय PhD डक्टरेट खालामनो थाखाय जोंहा क'क्राझार इउनिभारसिटि दंखायो दा बेखौ रोंनानै एसे बैसो जानायजों जाहाथे बेखौ गोसो जायोब्ला नोंसोर कलेज लेभेलाव फरायनायजों लोगोसे लांफानो हागोन दायो नोंनि रोंगौथिखौ एसे दामना देखायनो दायो सिफुंखौ बेहाय सारजों सोलोंजानानै बेसे रोंखो आरो सोलोंनानै बोरै मोनदों इयुनाव बेखौ लांबाय थागोन ना थाया साबायखर थाबाय दा बेखौ रोंनानै गामिफोराव माने आर'ज आयदाफोर आं थाखो 8आव फरायो आंनि फरायसालिनि मुङा बिहुराम बर' गेजेर फरायसालि आं सिफुं सुनानै जोबोद मोजां मोनदों आरो सारनि फोरोंनायखौबो जोबोद मोजां मोनदों जोंनि नाजानायजों सारनि फोरोंनायजों आं एसेब्लाबो रोंदों दायो नोङो सिफुंखौ सोलोंनानै इयुनाव मा खालामनो सानदों फरायनायजों लोगोसे लांफाबाय थागोन आरो गुबुन आयदाफोरखौ सोलोंबाय थागोन गोजौसिम माने सिफुंखौ डक्टरेट खालामनायनि गोसो दंना गैया गोसो दं आरोना साबायखर थाबाय आरो सिफुंखौ रोंनानै गामियावहाय हाबायावहाय आर'जफोराव मदद होगोन ना होआ होगोन ना दा मेल मिटिंफ्राव दामनो गोसो जादों जादों साबायखर थाबाय